हाय लोगोफोर मारै दं बयबो मोजाङैनो दंना लोगोफोरनो जोंहा दिनै बिश्वकर्मा फुजा नालाय न'आव फुजा होनो नागिरदों आरोना लोगोफोर बयबो होखायो बिश्वकर्मा फुजाखौथ' बयबो होनांगौ लोगोफोर आजिखालिथ' बयबो बे गारि गुरा सालायखायो हौवाफ्राबो होनांगौ आरो हौवाफ्रासो बांसिन खुलुमबावनांगौ लोगोफोर आजिखालि मा जायो मा मायो लामा ससे थांबाबो नों गारि नङाबा थांखाया रावबो ओंखायनो मोजां खुलुमनांगौ आरोना लोगोफोर बयबो जाहाथे जेबो जाया बिदि होननानै बोर बिनांगौ आरोना हौवाफ्राबो खुलुमनांगौ लोगोफोर ओमफ्राय नै आंहा दा जोंहा थुलसियाव साथि सावो नालाय ओमफ्राय थुलुंसियाव आङो सिथ्लानियाव जेनेबा साथि सावग्रोनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा न' सिङाव आरोना लोगोफोर इगनर खालाम आरोना लोगोफोर बांद्राय जेनेबा फुराना न' नालाय गोदोनिनो ओंखायनो कालारफ्राबो नस्थ' जालांजोबबाय होनांसिगोनसो मन्दिरखौ होनायानो जाया कालारफोरखौ ओमफ्राय नै फुजा होदो आरोना लोगोफोर जोंना बेहाय बिदिनो होयो नालाय ओंखायनो सिखा रुवा जेनेबा गासिबो माबाफोरखौ बाउबाय आरोना जिखिनि दोननो हायो बेखिनिखौ बाउबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो फिथाइ सामथाइ होबाय जि जेनेबा हाख'वा हाख'वा मोनलायलायोहाय न'फोराबो जि बुरजाना जोंना लोगोफोर बिदिनो आइयाबो लिरबाय आं सिबबाय माबाय साफा खालामबाय जि हां थोनो थोनो भिडिअफोरखौनो बांद्राय मोजां बानायनोनो हायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गाइखेरखौ इसे इसे होना होबाय आङो सान्थि जानायनि इसे गाइखेरखौ होनांगौ नालाय लोगोफोर एसे गोथार जायो गाइखेरखौ होबाथाय बिदिनो फुजा खालामबाय नोंसोरलाय खालामदों ना खालामाखै लोगोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय जोंहाथ' खालामखायो बोसोरे एबारथ' दखानावबो होनाय जायासै जों कारवासिङाव होयोमोन नालाय सिगाङाव न'आवबो होखायो कारवासिङाव होबाबो ओमफ्राय बिदिनो आं कारवासिङाव हैयोमोन आइया ओमफ्राय न'आव होयोमोन ओमफ्राय बिदिनो मालाबा आथुर आथुर होनानै थांबाय बिदिनो ओमफ्राय एबार जोंहा कारवासिखौ बन्द' खालामनानै दोनदो नालाय न'आवनो होदो आरोना लोगोफोर सिगांथ' जि हास्लाबा जाथारोमोन आंना दखानावबो होयोमोन ना आङो बिउटि पार्लाराव ओमफ्राय आं नानि उन्दैनिफ्राय नानिनि थाखायनो जेनेबा बाहेरायाव एसे बांद्राय गोजान नङा खाथियावनो पार्लार दंमोन नालाय बेखौ बन्द' बानायना दोनथ'नानै दा न'आवनो खुलिदो नालाय लोगोफोर ओमफ्राय गैया पार्लारखौबो बांद्राय फोसाबनोबो मोनासै न'नि खामानि मावनानै बिदिनो गथ' गथाय दं जानाय लोंनायफ्राबो जोंना मानसिफोराबो जि बुरजाना लोगोफोर न'आवनो 7 जोन जाखायो दाथ' बिदिनो लावदुमबो फंबायबो दंफैयो नालाय बिदिनो आरो बिबोनांमोनबो दंफैयोसो दा इयाव बङाइयाव दंहैथ'यो गुवाहाटिनियाबो दंफैयो बिबोनां उन्दैया बेबायदिनो दा स्कुलाव थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आइजों आंजोंल' जायो मावग्राफोरा ओमफ्राय अनसुमा मोनाबो एसे हेल्प खालामनानै होदो एबार लावदुमाबो बिस्रा जि हेल्प खालामबाय ओमफ्राय आं दा खुलुमग्रोगासिनो दं आरोना लोगोफोर बेबायदिनो जेबो बोर बियाखै आं ओरैनो जेनेबा जोंखौ जेनेबा नायफिनबायल' थाथो जेनेबा जाहाथे बिपद सिपद दा जाथों बेफोरबायदि होननानै एसे बोर बिबाय आरोना लोगोफोर गारिफोरखौ दा नै गारिखौ आङो माबाबाय दं आरोना लोगोफोर बिदिनो नोजोर नाङोना जेनेबा गारि गुराजों जों थाङो इमान गोजान गोजान लामा हान्थियो जाहाथे जेबो दाजाथों बिदि होननानै आं माबाबाय आरोना नै फिसाजोआबो जि खुलुमनो बेस्रा जोंना खुलुमखायो हिमाया आइयाबो माबाबाय हिमाया जि जानो लुगैनानै बिगासिनो फिथाइ सामथाइखौ जि जानो लुगैयोना बेस्रा मोनजायाखै दिनै फुंनिफ्रायनो आंबो बांद्राय नायफिननो हालाय लाङासै मा मा जाखोथाय बिदिनो माबा बावलि सावलिसो जालाबायबाय खोमा आं नायनायानो जायासै मा जाखो गारियाबो नैबो बोरायबाय बेखौबो होनांगो गारिया बेखौ मालाय बाबाया बिराद मोजां मोनो गोदो बायनायना 800 ओमफ्राय मोजांबो थावफोराबो खम जायो गारिया बिराद मोजां एक्सिडेन्टबो जालाबायफेराखै गारिजों लोगोफोर बिदिनो बासायनानै लाखियो आरो बिश्वकर्मा बाबायानो जोंखौ बिदिनो जाबाबो बिदिनो फिसा फिला जायैनि गारि गेदेरजोंसो जोंना जेनेबा हौवाया बिदिनो फिसा फिला जालाबाय थायो आरोना बिदि बांद्राय गेदेर बिदि जखम जालायलायनाय जाफेराखै आरोना लोगोफोर खेबसे जानायाव बेनिफ्राय बिदिनो गारियासो बायदो ओमफ्राय फाहामफिनबाय ओमफ्राय नैथिं आं दा स्कुटिखौबो फुजा खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बाइक गंसे दंबावोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय कारवासिङाव लांना दोननानै बेखौ फुजाखौनो होनो मोनासै ओमफ्राय आंनि साइकेलखौबो बावनानै थाबाय आं साइकेलखौबो फुजा होनोनो रोङासै लोगोफोर बारिथिंजायसो बाबाया खाबदावनानै साइकेल गंसे बायनानै लादोंमोन आं ओमफ्राय सालायनोनो हाया फिसाना साइकेला
ओमफ्राय आंना अजना बांद्रायबायना लोगोफोर एखे साइकेलानो थिखोनो हाया आंखो ओंखायनो बावनानै थादों आं ओमफ्राय दासो गोसोखांदों आरोना लोगोफोर आं दा माबाबाय दं नालाय भिडिअ इदिट खालामबाय दङ ओमफ्राय आङो बांद्राय जेनेबा लाउड माबा जादों सल'बो दामबाय थाबायना लोगोफोर ओमफ्राय मा होनो बांद्राय दावराव जागोन होननानै आं बिदिनो भइस डाबिंखौनो होनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो गंसे दंबावो सान्दुंजों मोदानजोबदो बिराद सान्दुं गरमथार मोदानजोबखादो बोरैबानो टाइमाबो बोरैबा ग्रोब ग्रोब ग्राब ग्राब जाबाय नै एखे माबा जाबावबायसो 12ता जानोसै माबानायावनो ओमफ्राय दा इसोरबो जि उखैबाय खोमा बाबायाबो जेबो जायाखैना फुङाव साहा गोजाल' लोंनाय रावबो जायाखै आंथ' साहाबो लोङाखै जेबो जायाखै बिसोरनो साहा गोजा खालि साल' बानायना होदोंमोन फुङाव लोंदोंमोन दा होबाय ओमफ्राय बिदिनो आं दा न'नि बिदिनो मेचिन सिचिन सब बुस्थुफोरखौनो इसे इसे जेनेबा माबानानै दै सान्थि सारनानै माबानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लावदुमा आंना फंबायासो केमेरामेना मारै खेबखोथाय ओमफ्राय फट' खेबनो होननानै माबादोंमोन आङो पस्ट होबाय थादोंमोन ओमफ्राय नै आंना बिउटि पार्लारा लोगोफोर न'आवनो खुलिनानै लादों आं ओमफ्राय गैया फोसाबनो मोनाखै फिसाजोआ देलायफैबाय थायो आंना सिरिथारना बुग्लुंजोबो मा खालामो बिदि न'आवनो खुलिनानै लाबाय आं हाथ'थारला दा गथ'फोरा उन्दैबा बिराद डिस्टार्ब जायो लोगोफोर पारमानेन्ट कास्ट'मारफोरा फैयो बेस्राफोरा गारनो हायाना मुसुगु फुनायफोरखौ जेनेबा बेलेगनिखौ मोजां मोना ओमफ्राय आंनाव फैयो आरो आंनि गोदोनि फुराना कास्ट'मारफोरानो बिराद जेनेबा होसो होसोबाबो फैयो बेस्राफोरा गोजाननिबाबो अनखांखां मोनलायलायो आङो बेस्राफोरा मालाबा फैबाबो आंखौ लोगो मोनाना आंबो बेबायदिनो अबेबा स्कुल बन्द' मोनबाथाय नै आं दा न'नि ओरैनो टिभिखौबो एसे माबाबाय आरो ना टिभि रुमफोराबो जोंना जि लेथ्रा जानानै थायो फोसाबनोबो हाया ओमफ्राय एबार नैहाय गेसखौबो एसे माबाबाय बेयावनो जोङो सोरांबानो जों हिनजाव मानसिफोरा सानफ्रोमबो संनाय खावनाय बेफोरजोंबो मालाबा खामजालाबायो दांब्रुलाबायना लानानै बेसेबा खुनुस जाबावो ओंखाम ओंख्रि संबावो बेबायदिनो ओंखायनो बेफोरबो बिश्वकर्मायानो नालाय लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौबो इसे सान्थि होजोब्बाय आं ओमफ्राय नै एबारनो जोंनि फ्रिजखौबो इसे माबानोसै आङो मेचिन बुस्थु ना बेफोरबो लोगोफोर बेखायनो इसे माबाजोबनोसै आरो पटा सटा होना होनोसै एसे जेनेबा आजिखालि फ्रिजफोरजोंबो मा घटना जायोना लोगोफोर फ्रिजफोरानो बेफ्रुलाबायनानै मानसि थैलाबायो मा जानो गोनांबा मा जायो मानसिया हमनोनो हाया ओंखायनो इसे बयबो जोंनाव जेनेबा बुंनो हायाबाबो सबावबो जेनेबा माबा मोनसे गोहो थायो आरोना लोगोफोर ओंखायनो नै कम्पिउटारबो दं नालाय कम्पिउटारखौबो इसे फोननानै होबाय आं बेखौनो गासिखौबो इसे जेनेबा खालामजोबनोसै बिदिनो नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय बिदिनो जायफोरा गोदान नायदो माबाबानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लिंकखौ सेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर अननानै एसेनो बालायलायबायना आंना फंबाय आंजों गिदिंफाबाय थानो बेस्रा ओमफ्राय नैहायबो इसिं दंमोन नालाय ओमफ्राय बेखौबो नै बेहायबो गेस मोनसे दं नालाय बेयाव जोङो ना बेदर सङो लोगोफोर बिदिनो मोननै आरोना ओमफ्राय बेयाव ना बेदर संबाय आइया निरामिस जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बांसिनानो ना बेदरखौ नैहाय ओरैनो सङो आरो जोङो ओमफ्राय नैथिं जोंना माबाया एखे हावासि जाजोबथारदों दंफां लाइफां माबाजोबनानै मेचिनखौ जि लेथ्रा जाजोबनानै दं जोंना फंबाय खेबला नामा होनदोंमोन बेखौ ओमफ्राय आं लादो जेबो नङा होननानै बाहेरावलाय आंनि साइकेला लोगोफोर नुदों ना बाबाया खाबदावनानै दोनदो सलाया नालाय ओमफ्राय नैहायबो मेचिन मोनसे दं बेखौ दैखरखौ बाहायो आरोना लोगोफोर मेचिना मोननै ओमफ्राय नैखौ बिदिनो मैगं थाइगं जोंहा गायोना बाबाया बेथिं बाल्थिं ओमफ्राय बेखौ दैखौ लाङो आरो दैखरनिखौ ओमफ्राय जोंबो मालाबा बिदिनो मोनसे मेचिनफोरा मालाबा जायोना नस्थ' बिदिनो फिउस थांलाबायो होमबा जों दैखरनिफ्रायनो बाहायो दैखरनिखौनो बाहायनानै बिदिनो दैखरनि दैया जि गुसु जोंना गरम बोथोराव जि गोजोन मोनलाय नै एबार लावदुमा खुलुमदों लोगोफोरा आंनि फंबाया केमेरा हमबाय थादोंमोन ना बेस्रा बोर बिनो होदों आं लावदुमखौ जेनेबा गारि गुरा सालायबाय थायोना जों ओजा थाङो जेनेबा हौवा मानसिना मालाबा लोंना जानानैबो सालायो बिदिनो मा जायो ओंखायनो लावदुमा खुलुमखांबाय फथा थुना होबाय आं लावदुमखौ नै
भिडिअखौनो बानायनो हाया लोगोफोर सासे केमेरा खेबग्राबो नांगोना ओमफ्राय केमेराखौनो खेबनो नोंनि आंना एबार बोराया खुलुमबाय आरोना लोगोफोर खुलुमगासिनो दं माबा माबि सोंबाय थायो बिदिनो दै सान्थिखौबो नागिरना मोनाखैमोन खोमा ओंखायनो सोंबाय नै आंनाव सोंहरगासिनो सिनायाखै नैथिंनो मालाय हिमाया फुंनिफ्रायनो बिबौखौ खेननै खेनथाम खुलुमखाथारबाय ने बिब'आ होनबाय थादों आरोना खुलुमखांखाबाय मालाय होननानै खुलुमनो होदो नालाय बिमाइखौबो खुलुमबावबाय एलाय बिबौखौबो खुलुमबावबाय बेस्रा खुलुमखाखागासिनो बिबौखौ जि मोजां मोनो इयो हिमाया बिब'आनो जि जानो होनबानो माबा माबि लाबोना होफैयो नालाय गावखौ स्कुलाव दोनलाङो ओंखायनो बिराद मोजां मोनो बिबौखौ बिबैखौ ओमफ्राय गोरलै मोनथारो बिबैया जि होनो बेखौनो मानियो नालाय ओंखायनो माबा मोनसे थिनबाथाय बिबैखौसो थिनो बिदिनो लिंनो अबावबा बेरायनो मानो लामा थाबायनो मानो होननानै लिंलाबाय थायो जोंना बोराया खुलुमगासिनो दाबो ओमफ्राय लोगोफोर एबार लोखि फुजायावसो एसे साजायनोसै कालार सालार फोननो हायो ना हायाथाय बावलायलाङो आइया फुजा खालामसोगारोना जोंना लोगोफोर सानफ्रामबो फुङावबो साथि सावो बेलासियावबो साथि सावो नालाय आइयानो बांसिन लगायो ओमफ्राय आंबो मालाबा मालाबा बेलासियाव बांसिन आं बेलासियाव होनाय जायो मालाबा मालाबा दा साननैसोथ' आं होनायानो जाथाराखै आइयानो होयो फुं बेला सासेयैनो जानो लुगैथारबाय ओमफ्राय आं बाबाखौ खुलुमबाय बिफाया खुलुमदों ना खुलुमाखै सानदों हिमाखौ एबार नै आंना अनसुमाया खुलुमबाय बिदिनो फुजा होखांबाथाय जों खुलुमो नालाय आइ बाबाखौ भइस दाबिंखौनो होफिनबाय आरो आंना लोगोफोर आं माबा माबि जेनेबा होनबाय थादोंमोन आरोना फुङावनो जेनेबा मोजाङै भिडिअ बानायनाय जायासै होननानै जेनेबा एखेबारेनो आइयाबो मावबाय आंबो मावबाय हास्लाबलाय लाङा केमेराफोरखौबो हमबाय थानोना लोगोफोर बिदिनो फुजाफोरखौ होनांगौ होननानै आं होनदों आरोना ओमफ्राय बेखौनो आं भइस दाबिंसो होनानै होफिनबाय आरोना लोगोफोर दा एखे सावनानै फेनजों माजों बोरैबा फैथारदों नालाय ओंखायनो लोगोफोर नायबाय थादो बिदिनो आं डाइलग मारिबाय दं आरोना दा लोगोफोर माबा माबि होननानै नोंसोरखौ फुजाखौ होनांगौ होननानै बयबो होमारनांगौ लोगोफोर ओमफ्राय गथ'फोरनि स्कुलफोराबो मानो बन्द' होआखैथाय जोंना खुनाला बन्द' नङा आरोना लोगोफोर बेस्रा ओमफ्राय जिनो थांनो बासोगारदोंमोन दिनै ओमफ्राय फेनाबो फैयाखैब्रा इसिना ओमफ्राय मानो फैनो मानो इस्राबो मालाय गारिखौ फुजा होनांगोना लोगोफोर ओमफ्राय बिफाया दोननानै फैबाय बेस्रा फुजा होनो लुगैदोंमोन खुनालाबो ओमफ्राय इसिना जि गोबाव जायो ओमफ्राय हाफ इयारलि एगजामबो जाबाय दंना लोगोफोर इसिना ओमफ्राय दिनै गैया आरो थेवबाबो ओमफ्राय जागासिनो दं माबायावसो जोबहैगोन 3 तारिख ना मासो जोबहैगोन अक्ट'बरनि लोगोफोर ओमफ्राय होबानो जायो सानसेखौ गथ'फोराबो जेनेबा सानफ्रोमबो सोरांबानो न'आवनो थाया फुङावनो थाङो 8थायावनो थांनानै नोङो 2था 2:30 जाबोलायो सोरांनायनिफ्रायनो इसोरबो गारि गाखोनाय मा गाखोनाय फुजाफोरखौ एसे खुलुमनो मोनबा मोजां जायो आरोना लोगोफोर बिश्वकर्मा फुजाखौ बयबो होनांगौ हौवाबाबो हिनजावबाबो गासिबो होनांगौ आरो आंनि मथेबा आरोना लोगोफोर मानो होनबाथाय नों सोरांनायनिफ्रायनो आजिखालि बयबो नोङो न' सिंनि खामानिबाबो नों गासिबो बिश्वकर्मायानो गोजा गेसआनो जा नों सिखा नङाबानो जाया बेरेफुंजानिफ्रायनो नोङो मैगं हानाय मा होनाय जानाय लोंनायनि खोथा थायो सबावबो नोङो बिश्वकर्मा लामा ससे थांबाबो नोङो बिदिनो आजिखालिथ' जि एक्सिडेन्ट माबा माबि जायो खोनाबाथाय जि नुबाबो निउसफोरावबो आजिखालि ससियेल मिडियाफोराव नायबाथाय आजिखालि माबा एक्सिडेन्ट माबा माबि जि गियो ओमफ्राय दुखुबो मोनो इमान सेंग्रा उन्दै उन्दैफ्रानो बाइक सालायलाबायनानै एक्सिडेन्ट जालाबायनानै थैलाबायोना लोगोफोर ओंखायनो सेंग्रा उन्दै उन्दै नोंसोरबो खुलुमनांगौ आरोना बाबुमोन खुलुमथारनांगौ बिश्वकर्मा फुजाखौ बयबो सोरांबानो नोंसोरसो बांसिन गारि गुरा सालायो बाइक साखावो आजिखालिनि सेंग्राफोरा लोंना जानानैबो सालायनाय जायो ओंखायनो बयबो खुलुमनांगौ आरोना लोगोफोर हायोबाथाय आङो फंबायमोनखौ होनदों आरोना उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ होनदों आं खुलुमनांगौ हायोबाथाय जेनेबा ओंखायनो
आंना दा एखे साहा फुदुंनाय मानाय आइया साहाखौ फुदुंगासिनो दं आरोना लोगोफोरा आं भिडिअ बानायफैबाय दं नालाय ओमफ्राय साहा ता लोंनानै बिदिनो खिसिरि सिसिरि संनोसै जानोसै खिसिरि जायोनो दिनै ओमफ्राय जोंनाथ' बाबाया बारा जानो बायो आइयाबो जानो बायो थेबाबो दिनै जानो होनबाय आरोना जोंना हौवाया बिराद गोथाव मोनो खिस्रिखौ ओमफ्य खुनालाबो जानो बायो ओमफ्राय थेबाबो संनो नागिरबाय आरोना दिनै सानबो जाबायना लोगोफोर फुजा सुजा होनानै न' स' साफा खालामनानै जोंना न'फोराबो जिब जाव आलाय सिलायथार फुजा होखांनानै मेंनानै एखेबारे प्रसाद ससाद बोखांनानै जागासिनो दं जेबो जायाखैना फुंनिफ्राय जाबाय दं नै साहा लोंबाय सासेया जाखांनानै आखाइ सुबाय दं मेंबायनो मेंबाय जानोसै नै टमेट' थाइसे लाबो नोंथाङा आबौखौ संनाय आबौखौ Banana. Làm như bây giờ này mình được vậy nè mẹ. Đồ này bây giờ đấy mẹ. Là Halo không? 가시고요. 잔루이 나타나라. 수저를 영는. Ai khazan sudah. Sampai berapa di batas sih awal je ni. Sampai. लोगोफोरनो एखे मैगं सैगं हाखांजोबनानै दासो माबा खिस्रि जानो लुबैदोंनो खिस्रि संनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय हानानै संगासिनो दं आं जि आथुर गरमथार एखे संगासिनो दं आरोना नै लाब्रानि हानानै लाबाय ओमफ्राय खिस्रिखौ माबानोसै आरो मा मैगङालाय सिबिरबो बुख्राखो मा होनो खिस्रिखौ दायो आलादा संनोसै ओमफ्राय नै लाब्राखौ दा माबानोसै पियास आंना जि मोजां खालामबाय नायलांबाय थादो लोगोफोर नैहाय केमेरामेनबो गैया नालाय डिस्टार्ब जायो हालदै हरनांसिगोन ना लोगोफोर लोगोफोर लाब्राया मोनख्लाय लांबाय नै जि गोथाव जाखाबाय मोनबाय आरोना आं खोन्थिनो हायासै संनायखौ मोजाङै ओमफ्राय एबार नैथिं नै कुकार जानबाय आं खिसिरि संनो नागिरदों खिसिरि माइरङा नैथिं रेडि ओमफ्राय नैथिं नै मुग दालिखौ आलादा सुनानै लाबाय आं एसे एवग्रोगोन आरो आंना लोगोफोर ओमफ्राय नैथिं नै पियास टमेट' ओमफ्राय नैथिं काजु बादाम ओमफ्राय नैथिं नै किसमिस ओमफ्राय मोनसे माबा बेखौ होजोबगोन आरो आं ना बेफोरखौ रेडि खालामना सिम्पोल संनोसै खिसिरिखौ जेबो माबा होला आरोना लोगोफोर लाब्रायाव होजोब्बायना नैहाय थाव हरनोसै आं दा लोगोफोर आं पियास ओमफ्राय बानलु बादामफोरखौ एवग्रोबाय आरोना नै एसे मोजां गल्डेन जाबायानो ओमफ्राय नै मुगु दालिखौ बिदि एसे गोबाव एरबाय थानांगौ आरोना एवबाय थानांगौ जि मोजां एवना लानानैसो ओमफ्राय दै होनांगौ आरोना नै लोगोफोर जि साइजाबाय टमेट'खौ हरबाय मस्ला मस्लि हरजोबखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दै होनानै हुइसेल गाबहोनोसै ओमफ्राय आंना लोगोफोर खिस्रिया नैहाय ओमफ्राय एबार पापर एवनोसै नै पापर एवनोसै ओमफ्राय नैहाय बुटनि चाटनि बानायखाबाय आं नै जि गोथाव जाखादों लेमन सेमन होबाय लेमन बुट हाइजें सामब्राम गुफुर दुन्दिया बानलु जि मोदोमखाबाय गोथाव जाखाबाय लोगोफोर नै खिस्रिजों जानो जादो माबायदि जादों होननानै खिस्रिया गोथाव जागासिनो दं सासेया खिस्रि जाखांनानै ओंखाम जाबावबाय नै आंगायनायखाय ओंखाम मिलौदो सासेया नै जाजोबबावबाय आंहा जानोसै नै लोगोफोर चाटनि ओंखामबो लादो एसे आलु मारै नागिरनांगौ
जा गासिखौबो जानांगोना लाब्रा ना जायाबा जायाहाय जों जादों बिदिनो सानसे सानसे संनानै जानांगौ ना नोंसा लाब्रा नामा र' आं लाब्रा गोथाव मोनाखै लाबोदो थावा आंथ' मोनाखैसै या ना थारुनसो होनांगौमोन जोगोनार होनायखाय गोथाव मोनाखै हा जोगोनार होनायखाय गोथाव मोनाखै Kislah mostra badam, kismis, seri, kiri, telah. Gak wangi